बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव दैबानाजों आरोबाव 14 सुबुंनि जिउ खहा। आसाम नाङै दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांनो हमदों। बे गोदानै 14 सुबुंनि जिउ खहा जानायजों आसामाव दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया 153 सिम मोनहैबाय। जिउ गोमानाय सुबुंफोरा काछार जिल्लानि सानै, चिरां जिल्लानि सानै, बरपेटा जिल्लानि सासे, बिश्वनाथ जिल्लानि सासे, दरं जिल्लानि सासे, धेमाजि जिल्लानि सासे, गलाघाट जिल्लानि सासे, लखिमपुर जिल्लानि सासे आरो नगाव जिल्लानि सासे। मख'नो गोनांदि आसामनि गासै जिल्लायावनो फैगौ 2 जुलाइसिम अखा हागोन होनना भारतारि बोथोर बिगियाना फोसावदों। बोथोर बिगियाननि फोसावनाय बादिब्ला फिन गोबां जिल्लायाव दैबाना जानो हागौ। आसामनि नसुंसे रायजो अरुणाचल मेघालयआवबो गोब्राब अखा हागोन। क'क्राझाराव हायद्राबाद एफसिनि बानजायनायाव आन्डार 15 आरो 18 हौवासाफोरनि फुटबल सायख'बादा खुंदों। हायद्राबाद एफसिनि बानजायनायाव क'क्राझाराव खुंनाय आन्डार 15 आरो 18 फुटबल सायख'बादानि फारसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा हामलायथि बावहरनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव गेलेमुखौ जौगाखां खालामगोन आरो क'क्राझाराव फुटबल, क्रिकेट बायदि गेलेनाय आयदानि थाखाय गोदानै स्टेडियाम लुफुंसिगोन होननानैबो बुंथियो। बाक्सा जिल्लानि बारिङाबारिनि गंसे बर' नखरा खृष्टान धोरोमखौ नागारनानै बाथौ धोरोमाव हाबफैफिननायाव गामिनि रायजो राजाफोरजों एरख'ना दोनजानाय लुकास बसुमतारीनि नखराव बाथौ महासभा आरो कुटुम्ब सुरक्षा परिषदआ थांनानै खौरां लाहैदों। लुकास बसुमतारीनि नखरखौ खृष्टान धोरोमारिफ्रा उदखार आरो अत्याचार खालामबावोब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होननानै बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा बुंथियो आरो ओनसोलनि खृष्टान धोरोमारिफोरखौ सांग्रांथि होदों। सिगाङाव जाबाय थांबाय, दानिफ्राय लुकास बसुमतारीखौ रावबो खृष्टान धोरोमारिफ्रा उदखार खालामनाङा होननानै कुटुम्ब सुरक्षा परिषदनि गाहाय नेहाथारि हिमांशु दासआ खावलायदों। बेयावनो थाबथायाब्ला महाभारतनि दावहा जागोन होननानैबो हुमखि होदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सालबारि बारिङाबारिनि थागिबि लुकास बसुमतारीया थांनाय बैसाग दानाव खृष्टान धोरोमखौ नागारना बाथौ धोरोमाव हाबफैफिननायनि उननिफ्रायनो गामिनि रायजो राजाफ्रा लुकास बसुमतारीखौ गामिनिफ्राय एरख'ना दोनदों। बेजों लोगोसेनो 80% खृष्टान धोरोमारि थानाय गामिनि रायजो राजाफ्रा लुकास बसुमतारीनि न'आव फैनाय सुबुंखौ 5,000 रां जुरिमाना फोनांदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बलामजरा गामिनि सुना मुर्मु आरो सुरिबारि गामिनि मजेन नार्जारिनि गेजेराव हाखौ लानानै नांज्लायनाय। गसाइगाव महकुमानि सराइबिल पुलिस थानानि सिङाव थानाय बलामजरा गामिनि सुना मुर्मुआ सुरिबारि गामिनि मजेन नार्जारिनि फिसाज्ला कान्त नार्जारिनि सायाव हा सिख'ना लानो नागिरनायनि अजद दैखांदों। सुना मुर्मुनि थाग्रा बिथा हाखौ मजेन नार्जारि आरो बिनि फिसाज्लाफ्रा आयेन बेरेखायै सिख'नानै लानो नागिरदों होननानै अजद खालामदों आरो हाखौ एंगारनानै होआब्ला न' सावनानै होखारगोन होननानै हुमखि होदों होननानै अजद दैखाङो। बेराफारसेथिं मजेन नार्जारिनि फिसाज्ला जयन्त नार्जारिया बुंनाय बादिब्ला सुना मुर्मुनि 3 बिघा हाखौ थांनाय 2007 मायथाइयावनो 10,000 रांनि बायनानै लादोंमोन आरो बेराफारसेथिं मजेन नार्जारिनि फिसाज्ला जयन्त नार्जारिया बुंनाय बादिब्ला सुना मुर्मुनि 3 बिघा हाखौ थांनाय 2007 मायथाइयावनो 10,000 रांनि बायनानै लादोंमोन होननानै रोखा फोरमायथियो आरो हा बायनाय आरो गावनि हा होननानै फोरमान होनो थोजासे फोरमान बिलाइ दं होननाबो फोरमायदों। सुना मुर्मुनि अजद होनाया नंखाय आरो गनायथाव नङा होननानैबो बुंबावो आरो कान्त नार्जारिनि सायाव होनाय अजद न' सावनानै होखारगोन आरो हुमखि होदों होननाय रावा नंखाय होननानै फोरमायदों। बिदा जयन्त नार्जारिया हाग्रा बिफाननि मण्डल, हाग्रा बिफाननि सरखारि नङै संरैखा हानजा आरो मजेन नार्जारिनि फिसाज्ला जयन्त नार्जारि जयै सुना मुर्मुनि न'आव हानि जेंना जानायखौ सुस्रांनो होननानै थांदोंमोन। नाथाय सावरायनो मोनैखाय खाबु लानानै सुना मुर्मुनि नखरनि सुबुंफोरा कान्त नार्जारिनि सायाव नंखाय अजद होदों होननानै फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।